खुलुमबाय बियो बडोलेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं मिथिंगा बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ तामिलनाडुनि कन्याकुमारियाव गोबां बर' सुबुङा जार्लायाव गोग्लैनानै दङ कर'ना भाइरासनि गिग्लुंनाय बुब्लियावनो बिजनियाव अर खामदों बिजनियाव ड्राग्स जाग्रा सानै बर' सेंग्राफोर हमजादों आरो सानै खारग'दों गहपुर हालामनि सिमलुगुरि गामिनि रायजो राजाफ्रा 415 नं राजा लामाखौ होबथादों इजराइलनिफ्राय फैफिननाय बाक्सानि मानसिनाव कर'ना भाइरास गैया पुलिस आरो रायजो राजाफोरा खौसेयै कर'ना भाइरासनि हेंथायै जुजिनांगौ बुंदों एमपि बिश्वजित दैमारिया कर'ना भाइरासजों भुगिनांनायफोरखौ रैखाथिनो थाखाय गाहाय मन्थ्रिया दान मागिदों रेलगारिखौबो आइसोलेटेड वार्ड बानायदों लकडाउननि समाव सासे मानसिया 200 किल'मिटार थाबायना उनाव जोबथा हां बोयो दानिया आबुं रादाब तामिलनाडुनि कन्याकुमारियाव गोबां बर' सुबुङा जार्लायाव गोग्लैनानै दङ बे सुलुंखौ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननो हरदों सात जार्लायाव गोग्लैनाय सासे बर' सुबुङा भिडिअ फुटेजनि गेजेरजों दैथायहरनाय सुबुंखौ नायदोनि खुलुमबाय भारत सरकार आसाम सरकारखौ जों दायो बेहाय थानाय माखासे सब जों आसामनि गोजा जों दायो दङ तामिलनाडु कन्याकुमारि डिस्ट्रिक्टआव मालायकट जायगायाव दङ कम्पानियाव बेहाय जों कर'ना भाइरासखौ लानानै गोबां जों माबा प्रब्लेमाव गोलैना दं माने जानाय लोंनाय थाखा फैसा गैया आरो फारसेथिं गारि मटर गैया बोजों थांनो जों दा बेहाय आलाय सिलाय जाना दङ मानोना जों सरकारनिफ्राय गोबां सुबिदा मोननायबा जों गोजोननाय थागौमोन न' फारसेथिं थांनानै जों सेफ जाना थानो हायोबा नोंथांमोनखौबो साबायखर खालामगौमोन जों दा थायो तामिलनाडु कन्याकुमारि डिस्ट्रिक्टआव दा कर'ना भाइरासखौ लानानै कम्पानिफोरा गासिबो बन्द' जाजोब्बाय खामानि दामानि गैया फारसेथिं आखायाव जोंनियाव थाखा फैसा गैला थानाय जानाय जोबोद खस्थ' 12 घन्टानि गेजेराव जों बोथिसेल' जानानै खुनुरुखुम दङ दासान्दि बेखायनो जों सानो जोंनि बिटिसि सरकार हाग्रामा महिलारि आरो आसाम सरकार हिमन्त बिश्व शर्मा सर्बानन्द सोनोवालमोननिसिम जोंनि आर'ज जों आसामनि बायहेरायाव थाफैनाय सुबुंफोरखौ गाव गावनि जायगासिम लांनानै दिनैनि सुबिदा खालामनो हायोबा जों जोबोद गोजोननाय मोनगोन बेखायनो जों आसा खालामो जोंनि बिटिसिनि सरकार हाग्रामा महिलारि आरो आसामनि हिमन्त बिश्व शर्मा सर्बानन्द सोनोवाल बिथांमोना गावनि जायगानि सुबुंफोरखौ गाव गाव जायगासिम लांफिननानै जुदि हान्था मेला बा सुबिदा खालामना होयोबा जों जोबोद गोजोननाय मोनगोन बेखायनो जों आर'ज खालामदों जोंनि आसामनि सरकार बा बिटिसिनि सरकार बिथांमोना गावनि हारिनि जाथि सुबुं होननानै जोंखौ लांनानै दिनै गाव गाव जायगायाव दिनैबा जों जोबोद गोजोननाय मोनगोन कर'ना भाइरासनि गिग्लुंनाय बुब्लियावनो बिजनियाव अर खामदों जाथाया जादों बिजनि रेल स्टेशननि साखाथियाव थानाय गंसे शनि मन्दिराव सुलुङाव बुंनाय बायदिब्ला मन्दिर सिङाव थानाय संग्रा गेसआ लिक जानानै दंमोन मन्दिरनि फुजिग्रा सासेया साथि सावनानै इसोर फुजिनो साथि सावनाय लोगो लोगो अर खामब्लावो बे जाथायाव फुजिग्राया खुनुरुखुमै बारग'नानै रैखा मोनो बिजनियाव थानाय अर खोमोरग्रा बिफाना मन्दिराव खामनाय अर खोमोरनो बागै सौहैदोंमोनब्लाबो मन्दिरा सेवहांगार जाजोबो बिजनियाव ड्राग्स जाग्रा सानै बर' सेंग्राफोर हमजादों आरो सानै खारग'दों सुलुङाव मिथिनो मोननाय जादों दि बिजनीनि साखाथि बङाइगाव जिल्ला आवथायनि सौरागुरि गामियाव साब्रै बर' सेंग्राफोरा खावाटिका गामिनि लामाजों नेशनेल हाइवे लामा फारसे थांबाय थानाय समाव सौरागुरि गामिनि मानसिफोरा सन्देह खालामो आरो हमथायो बबेखानि साब्रैनि मादाव सानैया खारग'यो हमजानाय सानै सेंग्राफोरनिफ्राय मोनसे आमुल गाइखेर पाउडार पेकेट बुंजासे ड्राग्स जब्द खालामनो हायो गामिनि मानसिफोरा हमनानै लाखिनाय सानै सेंग्राखौ नर्थ बङाइगाव पुलिसनो गथायो हमजानाय सुबुंफोरनि मुङा जाबाय फारियै चिरां जिल्लानि खैलामिला गामिनि जितु ब्रह्म 18 बोसोर आरो क'क्राझार थिनालिनि मनजिल कच 17 बोसोर खारखोमानाय सानै सेंग्राखौ पुलिसा नागिरगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों गहपुर हालामनि सिमलुगुरि गामियाव दिनै फुंनिफ्रायनो मोनसे दुंहाव थासारि सोमजिदों मख'नो गोनांदि थांनाय 27 मार्च 2020 अक्ट'खालि गहपुरनिफ्राय अरुणाचलाव हाबलांग्रा 415 नं राजा लामायाव थाबायदिंबाय थानायनि पुलिसफोरा बुनानै गालाङो बे मोनसे गामियावनो 28 मार्च
2020 अक्ट'खालि गंसे नखराव माखासे मानसिफोरा जौ लोंबाय थानायखौ नुनानै पुलिसफोरा होसोयो। जौ लोंग्राफोरा गिनानै गुबुन गंसे नखरजों खारखोमा लाङो। पुलिसफोरा होसोनानै मोनासै, नाथाय खारलांनाय बै नखराव सासे बुरैया सिथ्लायाव जौ संनानै एमाव फोनबाय थानायखौ मोनहैयो। उनाव बे नखरनि जौ संग्रा दो-दोख्ला आरो बाइक गंसेखौ पुलिसफोरा बुख्रेबना गालाङो। बेखौनो रागा जोंनानै सिमलिगुरि गामिनि मानसिफोरा 4 लाइन राजा लामाखौ होबथायो। इजराइलनिफ्राय गिदिंबोफिननाय बाक्सानि सासे मानसिनाव कर'ना भाइरास थानो हागौ होनना गिखांनाया स्रां जाबाय। गुवाहाटी मेडिकेल कलेजाव बिखौ देहा आनजाद खालामनानै कर'ना भाइरास सन्देराखै होनना रिपर्ट मोनबाय। मख'थाव दि इजराइलनिफ्राय फैफिननाय समाव बियो जाय उराङाव गाखोबोदोंमोन बे उराङावनो फैजाबनाय उत्तर प्रदेशनि सासे सुबुंनाव कर'ना भाइरास पजिटिभ मोनदों, जायखौ आइसोलेसन खालामनानै फाहामथाय होगासिनो दङ। बे खौरांखौ मोननाय लोगो लोगो गामि आरो बाक्सा ओनसोलनि मानसिफोरनि गोसोआव बिनियावबो कर'ना भाइरास थानो हागौ साननानै गिखांनाय सोमजिदोंमोन। मुलुगनाङै गोसारनाय गिख्रंथाव कर'ना भाइरासनि हेंथायै पुलिस आरो रायजो-राजाफ्रा खौसेयै जुजिनांगौ। बे बाथ्राखौ बुंदों एमपि बिस्वजित दैमारिया। मख'थाव दि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ फोसावनाय 21 सान लकडाउननि समाव खायसे खायसे जायगाफोराव सुबुं थुबुर जानाय आरो फानलाय-बायलाय खालामनायखौ पुलिसआ नोजोर होनानै होबथानाय बुब्लियाव दाङाबाजि आरो दान्थे-बिदान्थे जालायनायखौ नुनो मोनगासिनो दङ। बे समाव फोसावनाय खान्थि बादियै सोलियाब्ला कर'ना भाइरासआ जोंनाव सन्देरनायनि खाबु मोनगोन, जायनि थाखाय पुलिस आरो रायजो-राजाफोरा बेनि हेंथायै खौसेयै जुजिनांगौ होनना एमपि दैमारिया बुङो। दुलाराय मुलुगजों लोगोसे भारतआवबो गिख्रंथावै जाग्लोबबोनो हमनाय कर'ना भाइरासनि हेंथायै जुजिनो आरो भुगिनांनायफोरखौ रैखाथिनो थाखाय गाहाय मन्थ्रिया दान खेन्दा मागिदों। मख'थाव दि कर'ना भाइरासनिफ्राय भुगिनांनायनिफ्राय रैखाथिनि खामानियाव बाहायनो हानायनि थाखाय फावखुंगुर अक्षय कुमारआ 25 कौटि रां दान होबाय। बेनि अनगायैबो टाटा ग्रुपआ 5 कौटि दान होदों आरो खायसे गेलेगिरि, राजखान्थिगिरि, फालांगिरि, बलिउड स्टार आरो एनजिअ ट्रास्ट गौतम फसंथानफोरा हानायसेबां दान होदों। कर'ना भाइरासजों दावहा नांनो थाखाय भारतारि रेल बिफानाबो खायसे गोनांथार खामानि मावगासिनो दङ। भारतआव कर'ना भाइरासनि गिख्रंथाव बारायबोगासिनो थानायखौ नोजोर होनानै भारतारि रेल बिफाना रेलगारिनि माखासे केबिनफोरखौ आइसोलेटेड वार्ड महरै बाहायनो थि खालामदों। कामाख्या रेल स्टेशनावबो रेलगारि केबिनखौ आइसोलेटेड वार्ड बानायदों, जेराव सा 9 बेरामि दोननो हागोन होनना सुलुङाव मिथिहोदों। लकडाउननि जुनै गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावनानै थाहैनाय मानसिफोरा गावबा गाव न' फारसे थांनो हाया आरो थानोबो हाया जादों। उत्तर प्रदेश, आन्ध्र प्रदेश, तेलेंगाना, महाराष्ट्र, कर्नाटक, केराला आरो दिल्लीनि रायजोआरि बर्डारफोराव सानथ्र'हायै मानसिया थुबुर जादों। गंसेबो गारि मटर खारिलाय खायसे मानसिफोरा थाबायैनो गावबा गावनि न'आव थांनो नाजादों। बिब्दिनो मध्य प्रदेशनि रणबीर मुंनि सासे सुबुङा दिल्लीनिफ्राय गावनि न' मध्य प्रदेशआव थाबाय थाङो, नाथाय 200 किल'मिटार थाबायनायनि उनाव जोबथा हां बोयो। रणबीरआ गावनि न'खौ मोननो 80 किल'मिटार थाबायबावनांगौमोनब्लाबो उखैनाय, मेंनाय, दै गांनायजों मिरौ-जिरौ जानानै थैयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।